राकेश ब्रह्म बिथाङाथ' सासे EM जानायनि जयगथायानो गैया। राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बाथ्रा दान्थे बिदान्थे जानाया गोदान बाथ्रा नङा। नाथाय बावैसो सान सिगां UPPL हानजानि दैदेनगिरिया BPF हानजानि मानसिफोरा फंसेबो मोजां बाथ्रा बुंनो रोङा होनना बुंनायनि फिनजाथाय होनानै भैरबकुन्द ब्लक BPF हानजानि आफादगिरि सनेस्वर औवारी बिथाङा सोर हानजानि दैदेनगिरिया माबायदि कमेन्ट होयो बेखौ रायजो राजायासो बिजिरगोन। UPPLनि राकेश ब्रह्म बिथाङा EM जानायनि जयगथायानो गैया। बिथाङा जोंनि दैदेनगिरिनि सायाव जिबायदि राव बाहायनानै खोथा बुङो बेयो गनायथाव नङा होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दा सोरनि पार्टिनि दैदेनगिरिफ्रा माबायदि कमेन्ट होयो मा होयो बेखौ रायजो राजायाथ' बिजिरगोन। दिनै बिथांमोना जिथु राकेश ब्रह्म बिथाङाथ' सासे EM जानायनि जयगथायानो गैया। बिथाङा जिबादि राव बाहायो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जिखिनि सोदोब बाहायनानै बिथाङा सोंखारियो बेथ' एक्सेप्टेबल नङा आरो जोंनि समाजाव बेखौ एक्सेप्ट खालामा। दा बेनिखायनो मुसलपुर रायजोफोरा दाख्लै जिथु जयनिं जाबाय बिथांजों आगदा आगसि बिथांमोनानो दिनै जोंनि BPF राजखान्थि हान्जायाव दिनै जयेन जाफैबाय आरो बिथां राकेश ब्रह्मखौ बिनि सायाव खुद्रिसारनानै दिनै हाजार हाजार मुसलपुरनि रायजो राजाया जोंनि BPF राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों।